Rồi माथो आखायावबो गैला एकाउन्टावबो गैला गोबाफोरालाय औब्रा दानथारबाय आंबो बेखौनो सानै सिन्थासो जाबाय दंखायोमोन मास जोबनो आथायानो दंबावो न'आव बिहरबाबो रायजागोनसो नोंथां माबा मोनसे खालामसिगोन ना मा बुङो साला नोंनाबो जानाय लोंनाया बाराना जाबावदो माखोबा मोजांसो बुंदो नों आंनाव हारसिं जायो होमबा मैया मा मावनायलै नोङो आरो सिगांनिफोरखौथ' दा बुंबावसै दानथारबाय सिगांनिखौ दोनथ'दोब्रा बे साननैसोआव माबोरै सलिना जाबावनो बेखौ सानांसिगोनलै दानथारबाय सिगारेटखौथ' बादानो होखादो बिरि बायनोबो थाइसेबो थाखायानो गैला जोंनाव दानथारबाय हनै जोंना सिखारा दानथारबाय माबे हनै जोंनि हाथा जाबायलायनि आखायाव नांगौ नोङो आखायावलाय मा आखायाव बैनो आखायाव मबाइलखौ नुवाखै नोङो बा मानसि मोजां आइडिया दंलै नोंनावलाय हरबाय फाय बारा गोबाव दोनजाया बेफोरबायदि खामानिया थाब मावनांगौ ओइ आदा रथ'लाय नोंनो मोनसे खोथा दंमोन ओइ आदा मानसि दद्र' रानलाय जों एसे रायलायनो गोसोया नोङो नोंसोरबायदि दादागिरि गुन्दाफोरजों आंहा मा बाथ्रा थानोलै आदा नोंनि फनखौ मोजां थांदोंमोनलै बबाव बायनायब्रा आदा नोंलाय औलै आदा बुंदो ना माबेयाव बायनाय हा बहाथो बायनो खुसाबारियाव साहा दुन दखानाव बायदों आरो नोंगौ आदा साहा दुन दखानाव बेफोरबायदि मबाइल मोनमारो हलायनाय हलै लांमारबायनि बिसोरो नों हला ए माथो मबाइला मोजांथारलै नों माथो बेबायदि मबाइल गंसे गोदान बायनायदो बेखौ लाना थांनानै एखे बायना लाना फै ए माथो मोजां बाथ्राखौनो खोथादोलै नोंलाय आंनो है मोजांलै नाङालै नाङा फर' नामेनो खोनासंनो हर नाङालै फंबाय नाङा फर' ओइ आदा दसेल'ब्रा नों एसेबां मेथाइ खोनासंनो गोसोब्ला आदानि न'ल' खोनासंनांगोन ना दसेनिथ' दानो बिगोन इयो गानैनि र' आं बिदिनो एखे खिथिया लाफैना दखानाव नाङालै ना फंबाय आं मेथाइ खोनासंनांगौ मोनगोन ए मोनसे खोथाखौ बावगारदोंसोमोन र' बोरैलै दंना गैया दा स्टाफसो जाफ्लांबाय थानो हागौलै बेफोरबायदिखौ लाजाबाय थाया जेला मेला है मोदोमफोरा माइसि सारोलै आंनालाय रायलायखौनो नानो नांगौलै ओइ रायलाय फैलाय र'लै आदा र' थांगौ र' र'लै आदा र' थांगौ र' मामोन आदा आदा मोदोम सादोंलै आंना नाना फैनाय दं खामानि मावनोखायनोथ' आंखौ आदाना गोदै लिंहरलायदो देरा नादो मा खिन्थाबाय थाखो है माइसि मोजांलै नोंनि आखाइलाय आदा मोजां मोनलायदो दासो आङो मबाइलाथ' गोदानानोमोनलै गोग्गोम मोननांगौ खोमालै मा जादों आदा जाबायलानि फनालाय मानो नांमाराखै माबाफोर जादों नामा ए सोर सिख्लालै बिलाय नुफेरानो मा खालामबाय थादों बेयावलाय ए माथो बेगसो सिबलालायबाय दंलै इलाय आंखौल' होननाय बायदिनो रावबो गैखाया र' बेगखौ लाना खानोसै खोमालां सिख्ला मानसिनि बेग लाना खारनायाव पाप जानाय नङालै इयो आदा इलेंखौसो फैनाय खोनादोंमोन बे आदानाव थुनायनोसै आं आदा
फन फैदोंमोनलै आं हमनोसै ना आंनि फन फैदोंमोन फन हमहैनोसै खोमा आङो थां थाब फैगोन दे जागोन दे आदा नै माथो आदा जाबायलानि बिनानावनिसो फन हेलौ आदा इलें आदा जाबायलानाव दहायनिफ्रायनो फन थुबाय दंमोन आं मानो नाङाखैथाय मिथियाथ' मानोबा फन नाङाखै आदानो खिन्थाना होदे आंखौ थांगासिनो दं होननानै मा बिनानाव नों जोंनि रुमसिम फैगासिनो दं नामा औ आदा आं दसे बावबानो सौहैसिगोन जाबायला बिनानाव फैगौ बिदिब्लाथ' माबा मोनसे बोद्दि सानाय थानांसिगोन आं दे बिनानाव बिदिब्ला फैबाय था आं एसे खामानि मावबाय दं आदानो टाउनाव बेरायनो थांनि एसे दुगैनानै साफा जायो थां नोङो टाउनाव थांनो आं थांलायला खोमा दा थाङै सानो थाङै आदा थाङै नङा थांनो टाइम गैथ'आ बहुद खामानि दं ओइ दाथ' ज' थांबाथाय बे नालाय आदा आहा बहुद खामानि दं दाथ' जारला जाबाय जाबायला बिनानाव फैनो नागिरदों दाथ' हरनिफ्रायनो खोन्थाहरथारनांसिगोन आङो मा जाबावगोन बे आदाजोंबो सिखाव फन हरनि र' सोरनि फन फैलायखो सिखाव हम सिखाव साला मा फन हमाखै मा जादों खेबसे रथानि र' बारे हरबाय थाखाब्रा ओइ साला आर्जेन्टफोराव मोना थाथ'लै मा जायो जाथोलै आं बासायथ'बानो जाबाय सिखाव मा गाज्रि दिन आंहालाय दिनैलाय बेगखौबो लानानै खारजाबाय आदाखौबो फन थुबाबो मोनदिया फाब नांगोनहाय बे सुनिया फाब नांथारगोन गावहा मालाबा आं बायदिनो बिदिनो बेगखौ आंनिफ्राय बांसिन लाना खारजागोन आयु माबायदि सिख्लालाय बिलाय आयै खिथु होसोथारदों खारनो हानायखायसो हानाय हमजानाय होनबाथ' आलु बाथोन बायदि देफ्लेथारगौमोनलै बिलाय आंखौलाय जाबायलाय दिननिया मबाइलखौ फानाबाबो जासिगोन है दानथाला दा आंना जाबायमोनलै आदा ओंखारखांबाय नोङो बै आदा जाबायलाखौबो लिंहैबा मोजां मोनो नामा न'आव थांनि गासैबो दिनैलाय मा जादों दानथालफायालाय मा सासेनि उनाव सासे टाउनाव थांनो लोगो लाबाय दं आदाया मा गल'नाय बेखौ थां आदा जाबायलायखौ थाबैनो खोन्थाय थां र'लै र' बिबा थाङो ना थाङा लिंना फैनि आं आदा जाबायला मा जादों दानथाला दिनै जोंखौ टाउनाव मानो ब्रा लिंबाय दं